खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ 11 थाखोनि बर' बिजोंनि बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। थारैनो बे खौराङा बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'फोरा थाखो 10 बारग'ब्लानो फरायसालिमायाव थांबानो गासै आयदाखौनो इंराजि एबा इंलिश मिडियामजोंसो फरायहैनो गोनां जायोमोन। जायनि जाहोनाव बर' बिजोंजों फरायनानै थांनाय गोबां फरायसाफोरानो जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। नाथाय बियो दायो मोनसे गोजोनथाव जानानै फैबाय एबा देग्लाय गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो दायो 11 थाखोआव बर' बिजोंजों फरायनो खाबु मोननाय जाबाय होनना मिथिनाय जादों। थिग बेबायदिनो मैया थारैनो 11 थाखोनि बर' बिजोंनि बिजाबखौ बेखेवनानै होनाय जामारबाय। मख'जाथावदि तामुलपुरनि गोजौसिन फरायसालिमायाव मैया बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि ड सुरत नार्जारी बिथांनि मासि लानानै सामलायनाय मेलनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिजाबखौ बेखेवना होनाय जायो। लोगोसे बे मेलावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि ख जगदीश प्रसाद ब्रह्म बिथां। लोगोसे आरोबाव बाहागो लाफावदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो गोबां अफिसियेल्स आरो अफिसार बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिपिएफ हान्जाया दायो हारसिङैनो मोन्नैबो बियाबाव बिसायख'थि गेलेनो थियारि जाबाय। बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि कलाइगाव बियाबनि एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा। मख'जाथावदि आथिखालाव बयबो राजखान्थि दोलोफोरानो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै थियारि जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो बिपिएफ दोलोआ दायो मोनबो राजखान्थि दोलोफोरजोंनो जुथाइ गैयाब्लाबो गावनो हारसिङै थागथियारि जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो मैया बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों बिपिएफ राजखान्थि दोलोनि कलाइगाव बियाबनि एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा। आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव इंलिश आरो असमिया रावजों लोगोसे बर' रावजोंबो लिरनायखौ गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा हेंथा होनायाव दायो समाजारि बिजोंफोराव बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनायखौ थारैनो नुनो मोनबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला बर' रावआ भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थानाय मोनसे राव, लोगोसे आसामनिबो लोगो मावख'आरि राव। बेनिखायनो बे रावहा आसामाव असमिया रावजों समान समान मोनथाय दं आरो जायनि थाखायनो दिनैनि दिनाव आसाम आयेन आफादनि गाहाय हाबग्रा लांगोनायावबो बर' रावजों लिरनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय दायो समाजारि बिजोङाव गुबुन गुबुन सुबुंफोरखौ बेनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै कमलाकान्त बरा, नीलु बायदि सुबुंफोरा। जाय बाथ्राया दायो समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै भाइराल जालांदों आरो बाथ्रा दान्थे बिदान्थेफ्रा जाबाय थानायखौबो नुनो मोनदों। भारत एबा एसियानिनो गोजामसिन भारतनि मोनसे फुटबल बादायलायनाय, जाय बादायलायनायखौ दुरान्ड काप मुङै मिथिनाय जायो। नंगौ, थारैनो बे गेलेनाया भारतआव थांनाय 1891 मायथाइनिफ्रायनो सोलिबाय थाबोदों। नाथाय जोंनि थाखाय गोजोनथावसिन बाथ्राया जादों देग्लाय 2023 मायथाइयाव जानो गोनां 132थि दुरान्ड कापखौ बिटिआरनि क'क्राझारावबो खुंफुंनाय जागोन, जायखौ फैगौ 5 आगस्तआव बेखेवनाय जागोन। थारैनो बेनि थाखाय दायो गासैबो थियारियानो जागासिनो थानायखौबो जों समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों।
फारसेथिं जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोजोनथावसिन बाथ्राया जाबावदों देग्लाय 2023 मायथाइयाव बड'लेण्ड निफ्रायबो मोनसे हानजाया खाबु मोननाय जाबाय आरो बेखौ बड'लेण्ड FC मुङै मिथिनाय जादों। मख'जाथावदि थारैनो बड'लेण्ड FCनि जानानै गेलेगोन गेलेगिरिफोरनि मुंखौ मैया फोसावना होनाय जाबाय। नोंथांमोनहाबो मबाइल स्क्रिनाव नायनो हागोन। BTCआवबो दिनैबो दाबो मियानि भट लानानैसो बिसायख'थि गेलेनांगौब्ला बेनिख्रुइ बांसिन आरो मा थानो हाबावगौ। बयबो बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। अब्ला BTCआ दानानै मा मुलाम्फा जाखो? बेफोर बाथ्राखौ बुंदों बारग' MLA शिलादित्य देब बिथाङा। थारैनो बाथ्राया साननो गोनांबो। आथिखालाव बुंनो थाङोब्ला खालि BTCल' नङा, थामहिनबा आसामनिनो ओरैबायदि माखासे बियाबफोर दङ जेराव मुस्लिम हारिनि सुबुंफोर नङाब्ला मोनबो बियाबखौनो देरहानो हाया। फारसेथिं दायो BTCनि क'क्राझाराव MP बिसायख'थिखौनो बुंनो हायो, जेराव बियाबा ST रिजार्भेसनबाबो नाथाय बिसायख'थि देरहानांगौब्ला मुस्लिम धोरोमारि सुबुंफोरनि भट नांगौ जायो। अदेबानि मुस्लिमनि भटजोंसो जायखिजाया बिजाथियानो देरहानो हायो। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बारग' MLA या BTC दानानै जेबो बर'फोरनि मुलाम्फा जायाखिसै होनना बुंथियो। लोगोसे आथिखालाव बजरं दलआ सिलाइ गावनाय एबा हाथियार सालायनाय फोरोंथाइ होनायखौ लानानै जेबो गोरोन्थि जायाखै होननाबो बुंथियो आरो बेबायदि हाथियारनि सोलोंथाइखौ बड'लेण्डआवबो फोरोंनांगौ होननासो बुंथिना होबावो खौरांगिरिफोरनि गेजेरजों। चिरां जिल्लानि सिसिंखाय चित' रिय' काराटे ड' एस'सिएशनआ सा 11 बादायारिफोरा मेडेल देरहासार जानो हाबोदों। मिथिनाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि कलकातायाव खुंजानाय 7थि इन्टारनेशनेल काराटे ड' बादायलायनायाव गासै चिरां जिल्लानि बे एस'सिएशननिफ्राय गासै सा 18 बादायारिफोरा बाहागो लाहैनाय जादोंमोन, जेराव सा 11आनो मेडेल देरहानो हानानै गोजोननाय मोनहोदों। मख'जाथावदि कलकातायाव जानाय बे इन्टारनेशनेल काराटे ड' बादायलायनायाव गासै मोन 8 हादरनिफ्राय बाहागो लाफैनाय जादोंमोन होनना मिथिदों। फारसेथिं बिथांमोनहा गावसोरनि एस'सिएशनखौ आरोबाव साबसिन खालामबावनो थाखाय सरकारनिसिम मोनसे हल आरो गोनांथि जानाय माखासे खेलायारि आगजुफोरखौ मोननो हास्थायनाय जादों। NLFBनि आर्मि चिफ मानगोनां एम बाथाखौ पुलिसआ हमबाय जामारबाय। नंगौ, जों दाखालि बावैसो मिथिनाय बायदिब्ला समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, बे बाथ्राखौ दासिमबो आसाम पुलिसआ खौरां बिजोंफोराव फोरमायाखैब्लाबो नाथाय NLFB आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जामारबाय। थारैनो दायो एम बाथाखौ पुलिसआ हममारबाय आरो दायो नियानि आखायाव सानबानि थाखाय दं होननाबो मिथिदों। नंगौ, थारैनो जों NLFB आफादनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला एम बाथा बिथांखौ गुबैयै दाखालि बावैसो जोनोम मोननाय हाथियार लाग्रा गोदान आफाद BLA नि दैदेनगिरिफोरा हमजानाय समाव एम बाथानि मुंखौ थारैनो लादोंमोन होनना मिथिदों, जायनि थाखाय दायो आसाम पुलिसआ एम बाथाखौ हमनानै सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिखौ खालामगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।